खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आं बे समाव मोनसे इम्पर्टेन्ट इनफरमेशनखौ होनो नागिरदों जोंनि मुसुलपुर एरिया बे मुसुलपुर एरियायाव मोनसे माने जाथाय सोलिगासिनो दं दा बे जाहैबाय माने दा जायफोर बाइक अनार बाइक गोनां दा बिसोर एसे सांग्रां जानाया मोजां मानो होननानै बुङोब्ला सानफा एफा दिनै माने बाइक सिखाव जानाया माने बांबोगासिनो दं फारसेनिफ्राय बुङोब्ला जोंनि मुसुलपुर ओनसोलावनो अदालबारियाव खेबसे लांबाय जोंनि लोगोनि नेक्स्ट डेआव जाहैबाय जोंनि नसुंसे माने आंनि गामिनि नसुंसेनि नैबे नखरनिफ्राय माने न'निफ्रायनो लाना थांदों दानिया माने सिखावफोरा एसे माने माबा जाबाय टाउन सहरफोराव जुदि खावोब्ला सीसी केमेरा थायो दा बेनि थाखाय खावनाया एसे खम ना बांसिन माने न'निफ्राय दानिया सिखाव जायो नखरफोरनिफ्राय मानो होनना बुङोबा न' जोंनियाव बयनावबो माने सीसी केमेरा गैया लोगोसे बिदिनो ओरैनो लग्ल' मारिना दोनो डिसब्रेक मारिया ओरैनो स्कुलफोर माने जिनजिरिफोरजों खानानै दोना दा बेयावनो एसे उसुबिदा जायो आं बयखौबो फोरमायना होयोदि माने बाइकखौ एसे माने माबा खानानै लाखायो जि लकफोर माने डिस लक एबा साखाफोराव खायसे स्कलफोरखौ खानानै दोनोब्ला मोजां जायो एबा सीसी केमेरा न'फोराव लागायना दोनोब्ला मोजां जायो एबा न' सिङाव दोननो हायोबा मोजां जायो नङाबा माने बिदिनो बांनायनि सायाव बांबाय थादों दिनै माने लोगोसे जायफोर बाइक अनार माने गासैबो एसे लकफोरखौ माने डाबल खालामना लायो एबा माबा मोनसे बेबस्थाखौ खालामो आं बेखौ खावलायबाय नों मा बुंगोन बाइकफोरखौ मोजाङै दोननो खिथा दे होन मा नोंसानावबो गारि दं मा होनगोन नोंसा गारिखौ खायो माजों खायो जिन्ज्रि माने मानि ताला होनानै गारिखौ मोजां खानानै दोन दे नङाबा सिखावफोरा डिस्टार्ब खालामो आरो हराव सिखारनानै नाय हराव सिखारद' माने सिखावखौ नायनो हराव सिखारबाथाय नायनो खिथा दे गारिखौ नेबाय था नङाबाथाय सिखावफोरा फैनानै गारिखौ नारनो नागिरबाथाय ओमफ्राय माबाखा गन लाखा न' सिङाव गन लानानै बाहेरायाव ओंखारबाथाय गन लाखा माने जाथाया जाहैबाय जों नैबे लामा आं खोन्थानि नैबे सातथालायनि नैबे न'निफ्रायनो माने बाइकखौ खावनानै लांदों जोंहानि न'सुंसे नैबे न'निफ्राय माने हर गेजेराव लानानै थांदों माने हमनो हायाखै मानो होननानै बुङोब्ला गोबां माने बेयाव बाक्सा पलिटेकनिक कलेजनि माने रुम भाराफोर थाफैयो बिसोरबो थायो हरफोराव माने थांलाय फैलाय एसे बारा जायो दा बेयाव माने सिखावखौ एसे हमनो गोब्राब जायो नैबे न'निफ्राय लांदों बाइक माने पालसारमोन 150 ना 125 आं बावबाय नाथाय बे न'निफ्रायनो हराव लानानै थांदों नोंबो बाइक बायगोन देनां मा बाइक नांगौ नोंनो आं बायदि ना माबायदि आं बायदिखौनो आंनि बाइकखौ नोंनो हरगोन दे नोंनो आं होगोन दे आंनि बाइकखौनो सलाय ओमफ्राय नाङा नोंनाव देरबाथाय नांगौ बाइक नांगौ आरो आङो फेसबुकआव मोनदोंमोन सासे ब्रादारनि दा बेनिखौ आं स्क्रिनाव दिन्थिना होनि दा बे बिथांनियाबो माने न'निफ्रायनो लांदों कन्टेक्ट नाम्बारबो होदों